जय आफा बोराइ बाथौ। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गाबियारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै जोंहा बाथौखौ गायस्लायनो नागिरदों। बे जाहैबाय गोजाम बाथौ। बेखौ माने गोदानै मोनसे नैबे पाक्कानि बानायदों, बेवहाय गायसननोसै। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामहरनाय थाबाय। गोजोन्थों। बेनि थाखाय सिलबारि गामिनिफ्राय मोनसे आरज हानजा लिंनानै लाबोनाय जादों। बिथांमोननि गेजेरजोंनो जों दिनै नैबे बाथौ गोदानै गायनाय हाबाफारि लोगोसे गोदानै जा जेवरा दुमगोन बेखौबो मावफुंनोसै। गोबाव थानो लुगैदों ना जों थानो लुगैदों आरो मास्टारा एकेबारे सिगाङाव सागोन
मा दादों नोङो मा दादों आइसक्रिम आथिं हगारना सोंदों बे स्वयं विष्णुआ संसारखौ भ्रमण खालामनानै नायगिरनो थाखाय माने बिखुङावनो बानानै बिखुङाव गाखोनानै बेखौ बिरहोनानै लाबथिंबाय थागासिनो दं बे खुरुवा दाउखौ बोजों मा दं मा गैया बेखौ नायगिरनो थाखाय माने बे स्वयं विष्णुआ खुरुवा दाउनि बिखुङाव बानानै गाखोनानै बे माने बिरहोनो थाखाय साननानै बे बिरो बिरो माने नायगिरगासिनो दं गिदिङै गिदिङै खुरुवा दाउआ दाउ सिबाया जोबोरै मेंनाय मोनबाय बियो उखै खाथि
दिनैनि बे बाथौ गायस्लायनाय गोथार फोरबोजों लोब्बा लाखिनानैनो नै आं नालेंखर बिफांबो गायबाय फांनै जाहाथे बे बिफाङा आफा बाथौ बोराइनि अननायजों मोजाङै मोजां देरलाङो एबा थायो। जोबनायाव गाजि थालिर खुसेर बायदिसिना फिथाइ सामथाइ बेफोरखौ गोथाव गोथाव जानांगौलै ओमफ्राय माबायालाय बोरो लेस्रा गोथाव जादोंना सेंग्राफोर ओंखाम ओंख्रिया दे जा गासैबो जोबनायाव आरो सानजाखौ बिदाय होनो होननानै जों लामायाव फैबाय नै बिसोर थांना ओंखारबाय बाय बाय